जों आगे सालाय खालियो 184 जना राजानि बंश 184 जना राजानि बंशनि सालायखो एबा दिनै 184 जना राजानि बंशनि थै थै गोथां दांनाय दिनै थं थंबो जावै दिनै जों थै दुना दिनै अखानाव मुक्ति दङ लोगोसे दिनै बन लगिरे सामना लगिनाय हानुला आबान बागै दिनै बबाग्रा हामजाम बुसु कतर दिनै गोबां एग्जाम्पल दङ एबा सायखनाय जों दा दिनै रोता हते बंशना सालमा डिप्राइभ लाइक दिनै कान्चन बुरा CPM फाइबो कांग्रेस फाइबो थांलाय दङ या बबाग्रा हामजाय बो फायचुं बु जामाय दिनै फारां कपलाय दिनै समाबाय दिनै लास्ट इलेक्सन इमाय और मातन तो फाना से कोन बर एक और मातन एक दिनै हाव जों तय जों बर फानाय दिनै हाव जों मातन बे दिनै हाव नों लखराय साबा नांगा जों सिनाव लखरायनाय जों दा लखराय जानाय याबो जों खान्थि तामान दिनै करा आवन बै बेले बेले खामाय मावै जों बबाग्रा नाव जों बबाग्रा खायमा बुसु कतर ini proses barang ni bahwa operasi kaya nangai temu, lalu kita sama kau bawa kerana apa? Ini dek proses barang ni pernah rangkering temu, lalu kita orang oh mahal cing leader baru mantap. Agi cing leader of, sorkan ni susu mana se, ya harga kasu tan gerau, bok pasak kayu, bok kubur kayu, bok golapi kayu, bok kerang kayu ni. Ni sih pokok ni nanti imam stanu gitu. Ya betul, cini bawa kerana oh mahal. Jasa party pun kayu tu, oh mana besar ni mana, oh awan besar nak kerja. Oh mahal leader semua ni tu. आउन बगै जों सिना नांनाय हानजा तमा जों ताउ साइमान जों प्रमाणिक बनो नायदि तिब्रामा थासनो बुफोर आसाय आगे तो जों एनजिओ से सामख्लाय दं केबा फेब्रुवारि मासनि 5 तारिखो दिबर माननचनि बा सब बगरा फरन खबलाय को जिरै तिब्रामा था अदफन मुक्ति रे रिना ने बगै जों बसनो पार्टी मा बसाने बो दिक्ला दो दिनै 1.5 मास पार्टी काइसा नेशनल पार्टी बीजेपी पार्टी IPF is still ruling party मिल रही बर ruling party खाई तो मनो 1.5 मास पार्टी नौ लिंग नासे खुलाया को अब बाइक संबम खबा चीनी बुबागरन को बिशामो बुबागरन को बिन हरमो चीनी जो तो लोगोंनी हांसनी था अब नो हांसनी मारे को सुख खुलाई जों 1.5 मास बाजी दिनी नेशनल पार्टी न जों नर इमान हुगाय जों जो तो प्रिपेयर सराव हांसा क्राब के फंखंगो बसा हुगाय चीनी माथे जों साला सेगी माने आवन बागे खरसे खरसे खाने मा हामजाबाय जों आइदि बबाग्रा तामसागा जों पलिटिक्स खायने बगे फाया पलिटिक्स खायने अंगे जों बिसि थांनाय या बबाग्रा तामसा आं नं खर रां बनायो रि बनायो पैसा नायो मुं सानायो नों जस्ट हानचांदि जों कप्लाय आन बगे जों ते गामि आम सेरा लामा करि दै करि सरक करि मते बेबा कमानि बगे जों बिप्राय दं जेब्ला जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ पार सयसे सुगाना आपुन जों अदफन कप्लाय नि बसा आवन बगे आमचे सिक्ला चालाय दं सारा मोसं गोबां मा बोथारमानि लामा दङ जोंना बोथारै दङ कागज पत्र बाय जोंना बोथारो दिनै बिथि जारिबो बोथारो ड्राग्स जारिबो बोथारो आवन बगे जों सिक्ला चालाय फजा जि सिक्ला रंगाय दिनै बोरि रंगाय समाजनि कासे फेक्रे जेब्ला जों सिक्ला र बोरि र क्राग गनो आब्र जों थं थं बोसा जवाब खायमा आवन बगे बुनि बोसारं सिलि दङ जों सागो जों कपाल हामेति बारसार आगि जों बुनि खामानि इको अति जागा ड्राग्स चालाय खलि अमं हने फैया बाता बुनि कोचिं दाव पाबो अमाय ड्राग्स आमं खाबाय जामर कासनान नांनाय आ ड्राग्स आलाय साबो ओ एरिया सब ड्राग्स साबाय आबो जों कासनान नांनाय दिनै बुमा बहार जों कष्ट कष्ट बेला आजि होय होली क्रॉस डॉन बॉस्को बेंगलुरु मुंबई चेन्नई कोलकाता अमाय काम सिटी करो के करबे मे यागला ड्राग्स सावै लामा हामेनि चिन करो के अब बाहायके जों अब के बस आव माने आवन बगै जों वान सं नांनाय चिन सिक्ला जेब्ला नुखुंगो जे कुनु नुखुंगो बोसाक कुछ कतर पर गना लेखा गना तंगना आपुन आनु कुनु बुद्धि जागै यागनार मादर ताहेगे बर मुंसि हिगा मुंसि बोइ दिखांगाय आनु कुनु बोसारा फाइ खानांगै आबरनो उल्टा माने कि जाब तब चिन समाज बो जों जो तो चिन कि बरसे सिकला रा जो कप्लाय ग्रु गोबागरन कप खाय का फाय सालसान करा चिन दफनो बुद्धि जागै नि बागन